कमेन्टआनो जाहैबाय गुबुन हारिनि मानसिजोंल' थांनाङा गुबुन हारिनि मानसिजोंल' हाबा जानाङा होननानै स' बे बांसिन इम्परटेन्ट ना जोंनिफ्राय सासे बर' आइजोआ नेसनेल लेभेलाव थांगासिनो बे इम्परटेन्ट खालामनो हाया गासैखौबो जायनि कमफर्ट बिथांमोननि लाइफ बिथांमोननि गावनि चइस जाय खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननिसिम दिनै आङो पिंकी बसुमतारी जिहेतु मिस इउनिभार्स बिथांनि सायाव आङो भिडिअ लाना फैदों लोगोफोर दिनै नोंथांमोना निस्सय पिंकी बसुमतारीनि दासान्दि मोनसे भिडिअखौ लानानै गोबां भाइरेल जागासिनो दा बिथाङा दा बिनिनो बागै आं फंनैसो बाथ्रा बुंनो फैदों लोगोफोर नोंथांमोना निस्सय मिथिखाबाय जानांगौ बिथांनि बागै जिहेतु जाथाय जानाय नङा होनबा बिथाङा मा बुंदोंमोन दा बेखौ लानानै जोंनि बर' समाजाव गोबां बेले बेजे जागासिनो दिनै बिथांखौ जिहेतु गोबां बर' सुबुंफोरानो बिथांनि सायाव गाज्रि कमेन्ट खालामदों ओमफ्राय बिथांनि जिहेतु मोनसे स्टेटमेन्टनि थाखाय बिथांनि बुंनाय रावखौ नोंथांमोना खोनाखादों निस्सय बिथाङा बुंदों गावनि जिहेतु फ्रिडम नङा होनबा निजिनि चइस सोरजों हाबा जानांगौ सोरजों जानाङा नङा होनबा दा बेखौ लानानै बिथाङा बाथ्रा बुंदोंमोन मानो होनबा बिथांनि सायाव माने गोबां मानसिफोरानो कमेन्ट खालामदोंमोन बायदिसिना रोखोमनि नङा होनबा दा बिथांखौ ओमफ्राय सासे निउस रिपर्टारा कुइसन खालामदोंमोन होनबा दा बिथाङा जेरै कुइसन बिदिनो एन्सार होदों होनबा दा निस्सय नोंथांमोना खोनाबाय दा बेखौ लानानै जिहेतु पिंकी बसुमतारीया मा एन्सार होदोंमोन दा बेखौ लानानै दिनै बर' मानसिफोरा बर' माहारिनि गोबां माने जायफोर मानसिफोरा जेनेबा माने बुजिनायाथ' बुजिखाबाय मानसिफ्रा होनबा दा ओरैनो मानसिफोरा आबां जुबां कमेन्ट हरदों बिथांखौ ओमफ्राय दा बेखौ गोबां मानसिफ्रानो कमेन्ट हरनाङा भट हरनाङा माबा हरनाङा होनबा देरहाखांनायनि उनाव गुबुन हारिजों माने हाबा जानाय माबा जानाय बेफोर एसे गोबां माने कन्ट्रभारसि सोलिगासिनो दा बिथांखौ लानाङा होनबा दा बेबो नंगौ मोनसे जों साननो थाङोबा बर' समाजाव जायफोर गेदेर गोलाव जाखांनानै हिन्जावफोर गोबां मानसिफोरा बिदिनो गुबुन हारिजों हाबा जायोमोन होनबा दा गुबुन हारिजों हाबा जायोबा जोंनि बर'नि जिहेतु जौगाखांनाय देरगाखानाय मानसिफोरा माने गुबुन हारिखौसो सिनायथि होनाय जायो होनबा टाइटेलफोराबो सोलायलांबाय दा बेफोरबायदि जाथायखौ नुनानै दा गोबां बर' मानसिफोरा बिथांनि सायावबो गोबां रोखोमनि माने कमेन्ट हरदों माने बिथांखौ भट होनाङा माबा होनाङा होनबा दा एक्सुवेलि बेफोरबायदि जानाङा आरो न' भट होनाया भट होखानांगोन जोङो बर' हिसाबै ओमफ्राय बर'नि फिसा हिसाबै नङा होनबा दा बिथाङा जिहेतु दासान्दि दा रावजोंबो हाबा जाथ'वाखै माबा जाथ'वाखै दा बे इन फिउचारनि बाथ्रा जेनेबा सोरजों हाबा जायो सोरजों मायो निजिनि लाइफ नङा होनबा ओमफ्राय दा बिथांखौ बिराद मानसिखौ नार्भास खालामदों माने बेफोरबायदि आरो जेनेबा जिहेतु बेफोरबायदि कमेन्ट आरो बुंनाय रावफोरखौ नुनानै बिथाङा नार्भास जादों खोमा जिहेतु बिथांनि फाइनेल राउन्डआव मा जाहैगोन मिथिला दा गोबां मानसिफ्रानो जिहेतु बिनि बुंनाय रावखौ खोनानानै गोबां बर' मानसिफ्रा बिथांनो भटबो होआ जानो हागौ बेफोरबायदि जाथाय जानानै नङा होनबा दा जिहेतु आं बेखौनो खावलायो बयबो बेफोरबायदि जेबो सानलायालासेनो बिथांनि सायाव एसेबाबो अननानै बर' फिसा होननानै बिथांनो भट होबानो जाबाय बेखिनि बुंना दोनथ'बाय थेंक इउ स' माच